कक्लाबारि हालामनि जिखिनि बैसागु आफाद दाबाय बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर थाबाय उनिफ्राय गामिनि जेखायनो बे अनुष्ठान माने बियाबनि मोनसे जौगाथाय आफाद दा बिनि गेजेरजों बे फोथारनि गेजेरजोंनो जोंनि बेबो मोनसे लेसन बेबो मोनसे फरायसालि होननानै साननांगोन मानो होनबा दिनै स्कुलाव बा फरायसालियाव थांनानै लेखा फोरोंग्रा फोरोंगिरिनिफ्राय रोंनायल' नङा बेसो बांसिन माने बे गिदिर फरायसालि बा बे बिमुंसालि बेयावसो गाज्रि प्रेक्टिकेल जायो बेयावनो समाजखान्थि राजखान्थि आर्टिस्ट बा बायदिसिना थुनलाइयारि सोरजिना बे आफादनि गेजेरजोंसो सोरजिलाङो बे आफादानो माने सुबुं सम्पद सोरजिनाय लोगोसेनो ओनसोल दानाय बा बियाब दानाय जिखुनु हादोर दानाय बेफोरखौ सोलिनो लाबोगोन बेखायनो बे मोनसे गोजोनथावनि बाथ्रा गायसनगिरि आं आरोबाव खेबसे आरो साबायखर थाबावबाय आरो उननि जोलैफोराव जाहाथे दावगालाङो सानसेलाव बेनि थाखाय मिजिंथिबाय आं दिनैनि बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखा बाहागो लानो मोननायाव आं गावखौनो गोबां माने खुसि जादों आरो आं गसाइनि अननायाव नोंथांमोननि सेराव बिजाबफोरनि फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु होनाय थाखाय आङो बिबानगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय मिजिंथिबाय जाहाथे जे गासिबो गावबा गावनि गोसोआव जिखिनि बेरखांनाय बेखौ बिबुंथि लाखिगोन होननानै मिजिंथिबाय आरो आंनि सुंद' बिबुंथि एसेयावनो फोजोबजाबाय जोबथानायाव आरोबाव जाहाथे साननैनि हाबाफारिखौ लानानै मावथो बिनि थाखाय आं खेबसेबाव आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै एसेयावनो फोजोबनाय जायो गोजोन्थों।